दावबायारिफोरनि ट्रेननि जोबथा खथानि उनाव मानो एक्स लिरनाय थायो? बेजोंनो लोगोसे एलभि लिरनाया मा फोरमायो? नोंथांमोना बयबो ट्रेनजों दावबायनो मोनबाय जानांगौ आरो मोनाखैब्लाबो ट्रेन खारलांनायखौ नुबाय जानांगौ। नाथाय नोंथाङा नोजोर होफेरबायना दावबायारिफोरनि ट्रेननि जोबथा खथानि उनाव मानो एक्स लिरनाय थायो? बेजोंनो लोगोसे एलभि लिरनाया मा फोरमायो? नों मिथिगौना? जुदि मिथिया, फै नोंथाङा जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिनानै लादो। भारतारि रेल बिफाननि नेम बादिब्ला गासिबो भारतनि दावबायारिफोरनि ट्रेननि जोबथा खथानि उनाव गिदिरै एक्स लिरनाय थानांगौ। बेखौ दावबायारिफोरनि सुबिदानि थाखाय लिरनाय जायो। बेनि ओंथियानो जाबाय बे खथायानो ट्रेननि जोबथा खथा। जोबथा खथायाव एक्सजोंनो लोगोसे मोनसे एलभि लिरनाय थाबावो। बे एलभिनि आबुं मुङानो जाबाय लास्ट भेहिकल्स। बेनि ओंथियानो जाबाय बे खथायानो बे ट्रेननि जोबथा खथा। बेयो रेल बिफाननि मोनसे कड, जायखौ रैखाथि आरो जेबो खैफोद गैयै खालामनायनि थांखिजों होनाय जायो। बे क'डआ रेलाव मावग्राफोरखौ मिथिहोयो जे बे खथायानो बे रेलनि जोबथा खथा। जुदि ट्रेननि जोबथा खथानि उनाव बेबादि लिरनाय नुनो मोना, अब्ला बेखौ सांग्रां खालामनाय जायदि ट्रेननि माखासे खथाफोरा आलादा जानानै बहाबा थाबोबाय एबा जेंनायाव दंसै आरो बेखौ लानानै नोजोर होना रेलाव मावग्रा मावफारियाफोरा सांग्रां जानानै हाबा मावो। खोनासंबाय था बड'लेण्ड बुब्लिखौ। मोनसे गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाइ लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।